बे समाव स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारी। स्रां स्रां एकाडेमिनि बानजायनायाव दिनै जोहोलाव सोमला गेवलां फोथाराव बिगोमाफोरजों जुथुम मेल हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्लानि हानजा फारसे सालाकाथिनि सिङाव थानाय 2 नं सातबिन्दो गामिनि सुबुं सिबियारि पावार ग्रिडआव साख्रि मावग्रा स्रां स्रां एकाडेमिनि दिथागिरि सुदु ब्रह्म बिथाङा गाव हागौमानि ओनसोलनि दा जाखांफुनाय लाइमोनफोरखौ गेलेनाय आरो मोसानायाव थुलुंगा होनायखौ नुनो मोन्दों। सिगां समावबो सुदु ब्रह्म बिथाङा गोरिब सुबुंफोरनो गोजां बोथोराव जोमनो गुदुं कम्बल जि रानना होबोदों। बिथाङा सासे सुबुं अनफावरि एबा सुबुं सिबियारि। सिगां नोंथांमोनखौ आगोल आङो बाखनाय बान्था बावगोन। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो सारा बुहुमाव जों नैबे स्रां स्रां एकाडेमिनि मावनायखौ नुसारगोन। आं आरो बाखनायो जे बिथां सुदु बिथांखौ ओरैबायदि बाखनायो, माने बेबायदि बिथाङा खामानिखौ मावदों जे बर' जाथिनि हारिमुखौ जौगाथाय होनो, मोजां लाखिनो, मोजां सोलोंहोनो गथ'फोरखौ खालामनो थाखाय बिथांखौ जोबोद बाखनायनांगोन। जायगायाव बिथांबादि सासे बेबादि गुदुं मानसि थायोबा हारिमुवा जौगानाया थाबैनो जागोन। बेखिनिखौ नोंथांमोननि सायाव मा बिबुंथि होनो सानो सासे उन्दै जेला जों उन्दै जायो होमब्ला माने गोसोआ ओरैबादि गुदुं, माने अबेबा फोरोङोबा ओरैबादि मोसानो, माबादि मोसायो माबादि खालामनो बिदि गोसो जायो। माने जों जानो लोंनो फरायनो मानो बिदि गोसो जानो नागिरथारामोन। दा थिग बेबादिनो बिथांमोनाबो निस्सय दानिया आरो थाबसिन रोंसिनबाय, मोजांसिन जाबाय, थाब केपचार खालामबाय। मानो होनबा मबाइलाव नुयो, इउटुबाव नुयो। ओंखायनो गथ'फोरखौ आं सानो लेखा रोंनायजों सोलोंनायजों लोगोसे मोसानायखौबो लांफानांगौ। बेखिनिखौ आं मोजां सानो। दा आङो गिबियावनो स्रां स्रां एकाडेमिनि सेक्रेटारि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय आरो अननाय मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय। दा आङो गिबियावनो दिलीप सार बिथांनि फोरोंनायखौ मबाइलनि इउटुबनि गेजेरजों नायै दिनै आं आंनि बिनानाव जानाय, बिब' जानाय, जोंनि बे जा खाथि खाला गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय मोसाखावरि बिथांमोनखौ, आरो आंबो सिगाङाव कलेजाव आरो फरायसालियाव मोसायोमोन। दा बे आंनि मोसाखावरि बिथांमोनखौ लोगो लानानै दिनै आं मोनसे स्रां स्रां एकाडेमियाव बिसोरखौनो लानानै दिनै आङो गिबियावनो ख्रिस्टि मोसाग्लांनायखौ फोरोंजेनदों। बेनि उनाव आङो बागुरुम्बाखौ लादों। बेनि उनाव ओमफ्राय आङो दा दावस्रि देलायखौ लागासिनो दङ। दा आंहा इसिबां मानि एक्सपिरियेन्स गैया, आरो थेवब्लाबो नाजानायनि गेजेरजों दिनै आङो बे स्रां स्रां एकाडेमियाव 115 जन मोसाखावरि बिथांमोनखौ लानानै दिनै आं सामलायगासिनो दङ। मानगोनां रेसपन्स मोनदों नोंथाङा? औ, दिनै आङो स्रां स्रां एकाडेमिनि मानगोनां सार सुदु ब्रह्मनि अननाय आरो मोजां मोननायनि गेजेरजों दिनै आङो आंनि मोसाखावरि लोगो बिनानाव बिब'मोनखौ लानानैनो दिनै आंनि बे जोहोलाव सोमला बसुमतारी सातबिन्दो हरिगावनि गेवलां गेलेग्रा फोथारावनो दिनै आङो आंनि मोसाखावरि बिथांमोनखौ लानानै दिनै मोसागासिनो दङ। दा बे आंनि फोरोंनायाव माबाफोर जुदि गोरोन्थि जायोब्ला बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। बेजों लोगोसे आङो दिनैनि बे दिथागिरिफोरजों लोगो हमनायाव नुजाफैनो हानाय, बयनिसिमबो आलासि महरै नुजाफैनो हानाय, आरो आइ आफा बिदा फंबायमोन नुजाफैनो हानाय बयनिसिमबो गोजोननाय जासिनाय थाबाय। जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे सालाकाथि बायदि मोनसे बेसेबा गिदिर ओनसोलावहाय दिनै आदा सुदु कुमार ब्रह्मआहाय जे मोनसे स्रां स्रां एकाडेमि खुलिनानै बेनि गेजेरजों जोंनि लाइमोन फरायसाफोरखौहाय दिनैहाय गेलेनायनिफ्राय लानानै मोसानाय बिथिङाव मोनसे मुभमेन्टखौनो बुंनांगोन, बेखौ मुभमेन्ट लाबोदों। आरो बे मुभमेन्टआ ओरैबायदि मोनसे बाख्नायथाव, जायाव बिथाङा गावनि साख्रिनि रांजोंनो बिथाङा गोबांथार खरसा खालामनानै बेबायदि मोनसे हाबाफारिखौ रनसायदों। जे बिथाङा दैज्लां समनिफ्रायनो हौवासाफोरनो फुटबल फोरोंथाय फ्रि अफ कस्टआव होबोदों, आरो बेनिफ्राय माखासे
काबादि गेलेनायखौ बिथाङा फोरोंथाइ होबोगासिनो दं दिनै फैयै फैयै मोनसे जोंनो हारियाव मोनसे मोसानाय हारिमुखौ रैखाथि होनाय आरो जौगाहोनायनि हाबा मावनांसिगौ होननानै बिथाङा नैबे हारिमु बिथिङावहाय मोनसे मुभमेन्ट लाबोनाय जादों आरो बिथाङा दिनै नैबावहाय 100+100निबो बांसिन दिनै मोनसे ख्रिस्टि हानजा मोसानायखौ बिथाङा दिनैहाय स्टार्ट खालामबाय बे जोबोद मोनसे बिराद स्पिडै डेभेलप जागासिनो जोबोद बाख्नायथाव आरो बिथाङा खोथा होदों जे फैबाय थानाय समावहाय नैबे जोंनि बर'नि हारिमुवारि माखासे दामग्रा आगजु जेरै खाम दामनाय सिफुं सुनाय सेरजा हुनाय बिनि सायाव बिथाङा माखासे फोरोंथाइखौ होनो आखायाव लादों होननानै बिथाङा आंजों सावरायदों दा आङो बेफोर गासिबो बिथिंखौ खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो एसे सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेब्लायबो बिथांनिसिम आंनि अनसायनाय आरो जेब्लायबो हामलायथिया थाबाय थागोन जे बिथाङा जेबायदि माहारियाव मोनसे मावनानै अबदान होनो नागिरदों बे अबदाना माने थैनो रोङि आरो जोबनो माने बुंनानै फोजोबनो हायि मोनसे अबदान जायखौ गोबांथार मानसिनि गेजेराव बेफोरबायदि मानसिखौ मोननो गोब्राब नाथाय बिथाङा दिनै समाजाव बेबायदि उजिनाया जोङो जोबोद खाफाल गोनांनि बाथ्रा होननानै आं सानो दिनै बिथांनि जिथु मावनाय स्पिरिट आरो बिथांनि जिथु थुलुंगाखांनाय बिथाङा मावनो जागरण जानाय बेखौ नोजोर होयोबा फैबाय थानाय समावहाय नै बेफोरबायदि मोनसे टिमावहाय दिनै 5 बोसोरनि गेजेराव गैयाबाबो 1000टा मोनसे माने मोसाखावरि हानजा माने मोसानायनि पार्टिसिपेन्टस बिथांनियाव हयथ' जों मोननो हागोन बेखौ आसा फारिदों आरो जोंनाव जोबनो गैयै माखासे खाम दामगिरि सिफुं सुगिरि एबा सेरजा हुगिरि बेखौ मोनगोन होननानै जोङो आसा फारिनाय दङ बेनि मोनसे उफाया बेनो जे गोबांथार मानसिया आजिखालि ग्लबेलाइजेसनाव जोङो गादलिनो थाङो जोंनि लाइमोनफ्रा दा बेखौ नोजोर होनानै नै बेफोरबायदि हाबाफारियानो मोनसे बेनि उदाहरन जायनि गेजेरजों जों जोंनि लाइमोनफोरखौ बेस्थ' खालामनानै दोननो हायोब्ला बेफोरबायदि फेग्रा बेसाद एबा गाज्रि लामानिफ्राय थांनायनिफ्राय जोङो बोगथिंनानै जों मोनसे स्टेबिलिटि मोनसे जोङो गावखौ बेस्थ' खालामनानै दोननो हायो जेरै बेबायदि मोनसे मोसानाय फोरोंनाय बा मोसानायाव गावखौ बेस्थ' खालामनाय गेलेनायाव गावखौ बेस्थ' खालामनाय बेफोरनो मोनफा मोनफा उफाय जेराव जों बयबो बेयाव बाहागो लायोब्ला जोङो बैफोरबायदि गाज्रि बेसाद जानाय एबा गाज्रि खामानि मावनाय बेफोरनिफ्राय जोङो गावखौ बावगारनानै दोननो हायो मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरि स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन जानबुं नाम्बार 8638992811